दिनै जों मोनसे जोबोद गोनां जोबोद इम्पर्टेन्ट खोथा मिथिगोन लोगोफोर मोनसे ओरैबायदि खोथा जाय खोथाया जानो हागौ जोंनि जिउनि डाइरेक्शनखौ सोलायहोगोन जों बयबो स्कुल कलेजावनो जाथों जबावनो जाथों बा ससियेल मिडियायावनो जाथों जों गावखौनो गाव बयनिबो सिगाङाव प्रुभ खालामबाय थायो बा प्रुभ खालामनो नाजाबाय थायो बे जोंनि हिउमेन नेचारखा जे बयबो मानसिफ्रानो जोंनि सोमोन्दै मोजां सानो बा मोजां खोथा बुङो जों सानो जे मानसिफ्रा जोंनि सोमोन्दै मोजां खोथा रायज्लायथों जोंखौ बाख्नायथों बा होननानै बुंथों नाथाय सैथोआ बेसो जे जों बेबायदि कम्पिटिशनाव गावखौनो गाव उनावसो गारबोयो जिउआव अब्लासो सोलायनाया फैगोन जेब्ला जों मानसिफोरनि सिगाङाव गावखौनो प्रुभ खालामनो थाखाय नङा गावनि जिउनि थाखाय गावखौ प्रुभ खालामनो नाजाबासो दिनै जों बे खोथाखौनो मिन्थिगोन लोगोफोर गुबुननि थाखाय नों गावखौनो प्रुभ दा खालाम गावनि थाखायसो गावखौनो प्रुभ खालाम खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टपिकखौ मिथिखाबाय होनबा जों बे भिडिअनि गेजेरजों बेखौबो मिथिबावगोन जे जिउखौ माबोरै आरो बबे डाइरेक्शनजों लांनांगौ बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर जों मानसिफ्रा गासैखौबो मावनाय दांनाय जानाय लोंनाय लिरनाय फरायनाय जेखियानो जाया मानो प्रुभ खालामनो थाखायसो डिजाइन खालामखानाय बायदि उन्दै समाव जोङो माबाफोर मोजां मावनानै दिन्थिनो हायोब्ला जों गावखौनो गोग्गानाय बायदि मोनोमोन आरो गेदेरफ्राबो जोंनि मावनायखौ बाख्नायनानै साबासि होयोमोन नाथाय लासै लासै देरलांनायजों लोगोसे बेखौ जों मिथियो जे गोग्गानायनि भेलुआ मा नाथाय बेवहाय मोनसे समस्या फैयो जेब्ला जों गावनि जिउआव गोग्गानाय हुदाखौ लाबोयो अब्ला जों गावनि जिउखौ गावनि थाखाय नङा गुबुननि थाखायसो दैदेनलाङो आरो जेब्ला जों गावनि जिउखौ सोरनिबा एक्सपेक्टेशननि थाखाय दैदेनलाङो अब्ला जोंनि जिउआ गावनिफ्रायनो जानगार जालाङो सासे सेंग्रासा दंमोन नामा जेखियानो जाया मानो राहुलखौनो दोननोसै खोथाया जाबाय राहुला जेखि खामानि मावा मानो मानसिफ्रा बेनि मावनाय खामानियाव गोरोन्थिखौ नागिरनानै दिहुनथारो बेयो ड्रयिं सोलोंबाय मानसिफ्रा बुंबाय बेजों मा जानो बे गिटार सोलोंबाय मानसिफ्रा बुंबाय बेबायदि टाइम वेस्ट खालामबाय थानानै मा जानो आरोबाव जेब्ला बियो बिजनेस ट्राइ खालामो मानसिफ्रा बेखौबो बुंबाय साख्रि मावबानो जायोमोन सेफ जासिनो होननानै राहुला मेंनाय मोनबाय बे जेखि खामानि मावा मानो मानसिफ्रा बेनि मरेलखौ डाउनल' खालामो होनबाबो राहुला सानबाय आं बयनोबो प्रुभ खालामनानै दिन्थिगोन थिग बेबायदिनो बियो गासैखौबो प्रुभ खालामलांनायसै नाथाय सानसेखालि राहुला मिथिबाय जे बियो जेखि खामानिखौनो मावा मानो बेवहाय मानसिफ्रा प्रब्लेमखौ मोनखायो बै सानखालि राहुला मोनसे डिसाइड खालामबाय आं दिनैनिफ्राय जेखि खामानि मावा मानो आं रावखौबो प्रुभ खालामनो नाजाया आं गावनि जिउनि थाखायसो मावगोन आरो गावखौनो प्रुभ खालामनो नाजागोन आरो बै दिननिफ्रायनो मोनसे टार्निं पइन्टनिफ्राय बियो गावनि जिउखौ सोलायनायसै गावखौनो नों प्रुभ खालामनो थाखाय माब्लाबाबो गुबुननि खोथायाव गोजावनाङा लोगोफोर नों गावखौनो गुबुनजों कम्पिटिशन खालामनो नाङा मानो होनब्ला जोंनि कम्पिटिशना गावनि जिउजोंसो गुबुननि बुंनाय रावाव नङा खोनासं लोगोफोर इसोरा नोंखौ बयनिबो थाखाय बानायाखै नों गावनि थाखायसो नों जेखि हालोदावनो गैया मानो जेरावखि थाया मानो बेयो नों गावनो आरो बेनो नोंनि स्टार्टिं पइन्ट आरो मेन ग्रथआ अब्लासो जागोन जेब्ला नों गावखौनो डेभेलप खालामनो स्टार्ट खालामो दुनियानि सिगाङाव नों गावखौनो प्रुभ खालामनो नाजानानै नों गावनि टाइम आरो एनार्जिखौ वेस्ट खालामनो नाङा गावखौ दानानै लानो थाखायसो एनार्जिखौ बाहाय नों गावखौनो गुबुननि सिगाङाव प्रुभ खालामनो नाजानायखौ बुजिनो नाजा लोगोफोर जेब्ला नों गावखौनो गुबुननि सिगाङाव जेब्लायबो प्रुभ खालामनोल' नाजाबाय थायो अब्ला नों गावनि जिउआवनो जेब्लायबो डाउट जानानै थाबाय थागोन मानो होनब्ला सोरखौबा जुदि नों प्रुभ खालामनानै इमप्रेस खालामनो नाजायोब्ला गुबुन माखासेफ्रा नोंखौ मेगन सागोन प्रब्लेम मोनगोन बेबायदि रेसा आरो बेबायदि प्रब्लेमा माब्लाबाबो जोबनाय नङा नाथाय जेब्ला नों गावखौनो प्रुभ खालामनायाव गोसो होगोन ना अब्ला नों सिंनिफ्राय स्ट्रं जाबोगोन बेवहाय जों इनार कनफिडेन्स आरो एक्सटार्नेल भेलिडेशननि बागै एसे खोथा मिथिगोन इनार कनफिडेन्सआ मा इनार कनफिडेन्स बा गावखौनो फोथायनाय बेनि ओंथिया जाहैबाय जेब्ला जों गावनि सायावनो गोसो सिंनिफ्राय फोथायनायखौ लाबोयो मानसिफ्रा जेखियानो बुङा मानो जेखियानो साना मानो बियो गोसो सिंनिफ्राय नोंनि अनुभव नाजानाय आरो साननायजोंसो फैयो जेरै आंसो मिथिगौ जिउआव आंसो खस्थ' खालामदों आरो सानसे आङो देरहानायखौबो मोननो हागोन मानसिफ्रा आंखौ मिनिदोंबालाय मा जानो आंहा आंनि खामानि मावनायनि सायाव 100% फोथायनाय दङ बेबायदि बे जाबाय इनार कनफिडेन्स दाना एक्सटार्नेल भेलिडेशनआ मा एक्सटार्नेल भेलिडेशनआ जाहैबाय जेब्ला जों गावनि मावनायखौ गुबुननि बाख्नायनायजों बा मोजां बुंनायजों मोननो हायो जेरै मानसिफ्रा आंखौ बाख्नायोबा गोसोआ मोजां मोनो जुदि आंनि भिडिअखौ नायनानैबाबो रावबो लाइक शेयार कमेन्ट खालामाबा गोसोआ निराशा मोनो बेबायदि समस्या बबाव फैयो जेब्ला जों नांगौनि बाराद्राय गुबुननि बुंनाय रावनि सायाव सोनारनो हमो अब्ला जोंनि आत्मबिश्वासआ गोमालांनो हमो
आरो गावखौनो गाव जोङो गुबुननि नोजोरजोंसो नायनो हमो। गोसोआव लाखि लोगोफोर, एक्सटार्नेल भेलिडेशननिफ्राय मोननाय गोजोननाया दान्दिसेनिल', नाथाय इनार कनफिडेन्सनिफ्राय मोननाय गोजोननाया अराय समनि थाखाय जायो। दाना जों प्रेक्टिकेल स्टेपखौ माबोरै खालामनो बेखौबो सुंद'यै मिथिनानै लानोसै। स्टेप 1 आव नों गावनि लाइफनि गलखौ बा थांखिखौ मोनसे नटबुकआव लिरनानै ला आरो बे गला नोंनिनो जाथारनांगोन, ना बले नोंनि बिमा बिफानि, ना बले नोंनि लोगोफोरनि, आरो ना बले ससियेल मिडियानि। स्टेप 2 आव नों गावनि गलनि थाखाय, गावनि थांखिनि थाखाय सानफ्रोमबो आधा घन्टानिफ्राय 1 घन्टा गोसो होनानै खामानि मावथारनांगोन। स्टेप 3 आव नों गावनि गलनि थाखाय जेखि खामानि मावाखै मानो बेखौ मोनसे नटबुकआव, मोनसे डायरियाव लिरनानै दोन। बे नोंनि प्रुफनि थाखायसो, मानसिफोरनो दिन्थिनो थाखाय नङा। आरो बेबायदि लिरनायानो नोंखौ मिथिहोगोन जे नों बेसेबां खामानि मावखो, बेसेबां ग्र' खालामनो हाखो। जिउआव नों गोबां मानसि लोगो मोनगोन, नोंखौ बुजायगोन, फोरोंगोन, बुंगोन ओरैबायदि नङा, बेबायदि खालाम, बेबायदि दाजा, उमुक बायदि जा, एग्जाम्पल होनानै नोंखौ मटिभेट खालामनो नाजागोन। नाथाय मोनसे खोथा गोसोआव लाखि लोगोफोर, जेसेबां गेदेर गेदेर मानसिफोरनि एग्जाम्पल होयोना, बेफोर गासैबो एग्जाम्पलफोरनिफ्राय देरसिना नों गावनो। नोंनि जिउआव बयनिख्रुइबो देरसिन मानसिया नों गावनो निजायासो। नोंनि रेसा गुबुनफोरजों नङा, गुबुननि थाखाय नङा, गावनि थाखायसो। थांखांनाय जाथायफोरखौ, थांखांनाय खोथा बाथ्राफोरखौ बावगारजोबनानै प्रेजेन्टनि थाखाय बा फिउचारनि थाखाय गावनि जिउआव नों गावजोंनो कम्पिटिशन खालामनांगोन। जुदि नों सानो दुनियाव आंबो सासे फेमास जानो, बयजोंबो मिथिजानाय सासे मानसि जानो होननानै, अब्ला नों सोरजों रेस खालामनो, सोरजों कम्पिटिशन खालामनो? मानो होनब्ला जुदि नों मोनसे रेस कम्पिटिशनाव गावखौनो देरहानो सानो, अब्ला नों सिगांग्रो गावनो गावजोंनो रेस खालामनानै कम्पिटिशननि थाखाय रेडि खालामनानै लानांगोन। अब्लासो नों बै रेस कम्पिटिशनाव रेसखौ देरहानो हागोन। बुंनायनि ओंथिया बेनो जे जुदि जों जिउआव देरहासार जानोब्ला जों गावनि जिउखौ रेडि खालामनानै लानांगोन, जिउखौ पारफेक्ट खालामलांनांगोन। जुदि जों गावनि सायाव गावनि देरहानायखौ मोननो हायो, अब्ला दुनियायावबो जोङो देरहानायखौ गावनो गाव मोनगोन। नाथाय मोनसे खोथा लोगोफोर, जेब्ला जों दुनियायाव देरहानायखौ मोननो लुबैना, अब्ला जों गावनि जिउनिफ्राय उन जालांगोन, जों जेननानै थानांगोन। बुंनाय बाथ्रा मोनसे दङ, साक्सेसनि उनाव दा खारफा, क्वालिफाइड जा, अब्ला साक्सेसआ गावनो गाव नोंखौ नागिरगोन। दिनैनिफ्राय मोनसे डिसिसन ला लोगोफोर, दिनैनिफ्राय आङो रावखौबो प्रुभ खालामा, गावखौनो गावसो प्रुभ खालामगोन। जुदि नों गावखौनो प्रुभ खालामनाय खोथाखौ गोसोआव लागोन, जानो हागौ नोंनि जिउनि डिरेक्सना लासै लासै सोलायलांगोन। बेनिखायनो हानायमानि भिडिअखौ लाइक, शेयार खालाम लोगोफोर, जाहाथे बैसोर बायदि मानसिनिसिम बे भिडिअआ सौहैयो जाय गावखौनो गुबुनफोरनि सिगाङाव प्रुभ खालामनो नाजायो। एसेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ। जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। अब्लासिमहालागै स्टे फकास, स्टे पजिटिभ। एसेनोसै लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव फिन लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।